हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय जोंनि बर'फोरनि थांना थानायनि सायाव एबा रांखान्थियारि खामानिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरनाय जादों। दा बेयाव जायफोरहा गोरों एबा जायफ्रा मिथिखानाय बिथांमोना नायाबाबो जागोन, बेखौ सिगाङावनो बुंखाबाय। जायफ्रा मोनथिनो लुबैदों बिथांमोना नायबानो जाबाय। बेनिफ्राय गुबै खोथाया जाहैबाय मा, जोंनि गामि ओनसोलानो जा नोगोर ओनसोलानो जा, जोंनो दा आथिखालाव भारतनि रांखान्थिया जोबोद गोजौआव दंहैसै। दा बेयाव गुबुन गुबुन हारि माहारिफोरा गावबा गाव थांना थानायनि राहाफोरखौ जोङो बुथुमना लागासिनो दङ। बेनिफ्राय जोंनि बांसिन बर' मानसिफ्रा नाथाय बेयाव जोंना गोग्लैसोनानै थानायखौ जों नुनो मोननाय जादों, बा नोंथांमोनाबो नुगासिनो दङ जानांगौ। दा जोङो BTC बा BTR बेखौ मोननानै जोबोद गोजौआव जाखोदों। दा बेखौ बेसेबां नंगौ बेखौ बुंनो हाया, नाथाय दुलाराय भारतआवनो जौगानाया जाबोगासिनो दंखायो। दा लोगोसे दा बेयावनो जोंहा थालांनाया जाहैबाय जोंना बर'फोरासो। मानो होनबा जोङो बर'फोरा जोंनि खामानिफोरखौ लानानै बासिलायनाय, खामानिखौ लानानै मुगैलायनाय, गेदेर उन्दै सानलायनाय, बे खोथाया जोंनाव दासिमबो दंगासिनो दङ। आरो लोगोसे जोंनियाव नोंथांमोनहा मा नुयो, बांसिन साख्रि बाख्रिखौ लानानैल' होसोबाय थानाय जोङो नुनो मोननाय जायो। नाथाय साख्रि बाख्रि मोननायनि सिगाङावनो जोङो गुबुन खामानि मावनानैबो जोङो साख्रिबो नागिरबाय थागोन, बा गुबुन हाबाबो मावनानै सोलिलांबाय थाग्रोगोन। उनावहाय साख्रि मोनबा माबा मोनसे बारस्लायनाय जाहैगोन। दा बेफोरबायदि खामानिफोरखौ जोङो लानाय नुनो मोननाय जाया। दा थोंजोङै बुंनो थाङोबा रांखान्थिनि सायावनो बुंनो नागिरदों। दा फारि फारियै जोङो सावरायदिनि। फार्स्टआव जोङो नुनो मोननाय जादों, जोंनाव साननाय दङ। मा साननाय दङ जोंनाव? जोंनि बर'फोरनियाव मोनसे खोथा, गाज्रि मोननो नाङा, बयबो बेखौ सरासनस्रा मानसिफ्रा मिथिखायो। जोंनि बांसिन गामियाव थानाय, ओनसोलाव थानाय मानसिफ्रानो मा, बर' हारि होननानै बुंनाय लोगो लोगो गावखौनो बर' गिदिर साननाय दं आरो। दा बेखौ बुंनायाव नोंथांमोना मिनिनो ओंखारदों जानो हागौ। बेनिफ्राय हारसा माने गुबुन हारि फिसा, नै बेबायदि जोङो सानना लायो। दा बेखायनो गुबुन गुबुन फालांगियाव खामानि मावनाय गुबुन हारिफोरखौसो जों बांसिन नुयो। हारसा मानसि फैदों, हारसायासो मावो, हारसाफ्रासो बेबायदि खालामो, बर'आ बिदिखौ मावा, नै ओरैबायदि आरोखि। दा बेफोरबायदि जोंनाव साननाय, बे साननायफोरा दिनाव दासिमबो दङ। खायफानियाव सोलायबाय, नाथाय गावखौनो गोजौआव साननानै लायो। नाथाय बे साननाया जोबोद गिदिर गोरोन्थि। मानोना बेयो उल्थासो जाना दङ आरोखि। माबायदि उल्थासो जानानै दङ? गुबुन हारिफ्रासो जौगानाय, जोंसो गोग्लैसोनाय जानानै दङ। जायनि थाखाय जोंखौ मा होनो, गुबुनफ्रा बर' जाथि होननानै नासयनानै दोननायखौ जोङो दासिमबो नुनो मोननाय जायो। दा नाथाय जोङो बैसोरनिफ्राय जों सोलोंनांगौ गोबां दङ आरो। दा जेरैजाय जोङो सासे मानसिया आबाद मावो, बेखौ आबादारिसो, हालुवासो होनना बुंनो खेबसेयावनो बुंखागोन आरोखि, हालुवासो। एकदमबारे सिदा सिदि खोथा, गोसोआव साननाय, मोखाङाव बुङाबाबो गोसोआव सानगोन हालुवासो मावो। नाथाय बिदि आबादा मोनसे फालांगि मावगासिनो दं, बेखौ जोङो नुवा आरोखि। सासे दखानदारा दखान होयोबा, बेखौ फालांगि मावोबा, बे दखानदारा जेसेबांखि गिदिर जाया मानो, बेखौ जोङो दखानदार होननानैनो बखियो आरो। नाथाय बेखौ जोङो फालांगि मावदों होननानै बुंनाय नङा। उन्दैखि गोरै गथ'फोरनिफ्रायनो आरोखि नाम मख'लायगोन आरोखि, उमुगनि दखान, उमुगा दखानदार, उमुग दखानदार, नामखौसो आरोखि। जेसेबांखि गिदिर मानसि जाया मानो, बेहा जेबो गुनानो गैया आरोखि। बेबायदि बखियो। सोरबा गारि सालायनाय ड्राइभारा जेखि जाया, गभर्नमेन्टनि साख्रिनि ड्राइभारानो जा, गाव हारसिं पार्सनेलि रां खामायनो थाखाय गाव गारि बायनानै सालायनायानो जायो, बेखौबो ड्राइभार होननानैनो बखिनानै ड्राइभारावनो दोनलांगोन आरोखि। ओरैबायदि गाहायाव दोनगोन। दा बेबायदि जोंनाव बुंनाया जोबोद गिदिर एफेक्ट खालामो आरोखि। जोङो सोरखौबा गोसोआव साननानै थानाया आलदा, नाथाय मोगथाङाव बुंनाया आलदा। मोगथाङाव बुंनाया बेनो, मोखाङाव जोङो जाय मानसिया दखान होयो बेखौ दखानदार होननानै बुंनांलाया। बेखौ बुंनायावल' दि बेनाव लाजि फोनांनाय जागोन, बे नङा। दा बेहा जेबो नङा। बेहाथ' जेनेबा दखानदार नालाय थाखागोन, ड्राइभार होननानै बुंगोन, नों बुंनायखौ खोनानायाबो नङा। नाथाय नों जे जाय गथ'फोरनि सिगाङाव बुंदों, जाय मानसिफोरनि सिगाङाव बुंदों, बेनि गोसोफ्रा, बै गथ'फ्रा एबा बै मानसिफ्रानोथ' साननायाव फैबायना, ड्राइभार मावबा बेबायदिसो होनजायो, गारि सालायबा बेबायदिसो होनजायो, बा दखान होयोबा बिदि दखानदारसो होनना बखिजायो। नैबे मोनसे थिंकिंआ फैगासिनो दं आरोखि। थिग बिदिनो फिसा फिसौ फालांगिनिफ्राय, जेरैजाय गामियाव जोंनाव गुबुन हारिफ्रा जोंनि न' हाबनानै फालांगि खालामनानै थांनानै थागासिनो दङ। गोबां माने रां खामायगासिनो दं आरोखि। जों नुयो एकदम भुटान बर्डारसिम सिं थांनानै एकदमबारे नेसनेल हाइवेनि खोलाहा थानाय गुबुन हारिफ्रा
गुन माने बेसेबांबा गोजान बेलासिपारा थिलासिपारानि गुबुन हारिफोरा थांनानै भुटान बर्डार सिं सिं गामि सिं सिं हाबनानै फिथाइ सामथाइ गय थालिर बायदिसिना बायो फानहैयो लुथिनानै लाबोहोयो बर'फोरनिफ्राय। दा ओमफ्राय बर'फ्रा बेफोरखौ नुनानै जेबो सोलोंनो रोङा आरोखि, खालि हरनांगौ फाननांगौ बेखिनिल' आरो। नाथाय बेबादि फालांगि मावनानैबोदि जों थांना थानो हायो बेखौ जोङो सानफेरा आरो। गुबै खोथाया जाहैबाय बैनो जों दहाय नासयलायनाय, आं दहाय होननायानो नासयलायनाय बखिलायनाय बेनो। दा बेखौ जोङो गारथारनांगोन। दा बिनि थाखायनो जोङो सोरबा फालांगि मावदोंबा बेखौ सोरबा उन्दै मानसिनि सिगाङाव बा सोरबा मानसिनि सिगाङाव नोंथाङा बुंनो नाङा। नोंहा गोसोआव दङ बे दखान होदों दखानदार, बे साननाया नोंनाव थाबानो जाबाय आरो। बेनिफ्राय मानो आं बेखौ बुंदों जों साख्रि बाख्रि नागिरनांला नामा, नैबे मोनसे खोथा जोंनाव दं। साख्रि बाख्रि नागिरनो नांगौ, नाथाय जोंनाव ओरैबायदि मानसिफोर दङ जाय साख्रिनि माने लामायानो गैखाया आरो। दा जेनेबा सोरबाया 8 पासल' जानानै दङ, सोरबा आन्दार मेट्रिक जानानै दङ, बिथांमोना माबा मोनसे मोजां गिदिर साख्रि मोनहैगोन बेखौथ' नुवा आरो साख्रिबो नागिरालासे ओरैनो थाबाय थायो। ओरैनो थाबाय थानाय मानसिफोर, सोरबाया बिएआनो जा, सोरबा ग्रेजुवेटआनो जा, सोरबा माबायानो जा, साख्रिखौनो नागिरखाया। जेसेबां इन्टारभिउ होयो माने ओंखारो, जेसेबां नटिफिकेसन ओंखारो बेयाव मोनसेबो एप्लाइखौनो खालामखाया। अब्ला सोरखौथो माबा मोनसे साख्रि बा माबा मोनसे खामानि नोंनि आखायाव दलद सिलायाव फैनानै गथायफैगोन साननानै जोङो नेबाय थानानै बैसोखौ बारग'होलांबाय थानांगौ जाखो। दा नैबे मोनसे गिदिर खोथा। बिमा बिफा थासान्दियाव जोङो जाबाय थानोसै आरो बिमा बिफा बिदाफोरनि सायाव। नाथाय जेलाना सेंग्रा बैसोआ बारलांबाय, हाबा जाबाय, हाबा जाखांनायनि उनावसो माबा मोनसे मावना जानसां, दखान होनांगौबा होनसां, नैबायदि जोंनाव साननाय फैनोसै आरो। नाथाय अब्ला जेला नोङो संसाराव हाबबाय लोगो लोगो खामायनाया जेसेबां खामायो जानायावनो जोबगोन आरोखि। नाथाय बे खामानिखौ जोङो सेंग्रा समनिफ्रायनो जायफ्रा साख्रि नागिरनायनि समानो गैखाया एबा साख्रि नागिरनायनि खाबुआनो गैखाया, बिसोरो फालांगियाव गोसो होनानै उन्दै सेंग्रानिफ्रायनो गोसो होनानै सेंग्रा देरजासिम खामायोबा जोबोद बुरजा खामायनो हानाय जायो। जेरै गुबुन हारिफ्रा बेबायदि जोंनाव बेबायदिनो गोबां डेभेलप जानानै दं आरो। दा बे मोनसे खोथाखौ आङो नुगासिनो दङ, बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बुंदों, नोंथांमोनाबो बुंबानो जाबाय। फार्स्टआव जोङो मालायनि खामानि मावनायखौ जोङो बखिनो नाङा, बे मोनसे। आरो बेनिफ्राय जोङो साख्रिखौ नागिरनानै आसा खालामनानै थाबाय थानानै जोङो मोना। मानोना जोंहा जुजिनांगौ, चेलेन्ज खालामनांगौ, नाजानानैसो जों मोनो आरो जायफोर बिथांमोना साख्रि नागिरगासिनो दङ, नोंथांमोनाबो साख्रि नागिरनो होननानै साख्रि नागिरनायावनो थाबाय थाबा जानाय नङा। मानोना साख्रिया जोङो मोनथारगोन जुजिथारनानै। बेखौबो जोङो दा आथिखालनि जुगाव जों बुंनो हाया, मानो होनबा जोबोद गोब्राब नाजानानैसो जों मोनगोन। मानोना जोंनाव पपुलेसन बारा जाबाय, गोरोङा बांसिन जाबाय। दा साख्रि मोननायनि सिगाङाव जों ओरैनो थानो नाङा। साख्रि नागिरनायाव जों माबा मोनसे मावनानै थांफाबाय थानांगोन, लाजिनायनि खोथा नङा। जेरै सोरबा सासे दखानदार मानसियाबोथ' साख्रि नागिरनानै मोननानै बारस्लायलांदों, बा सोरबा सासे एलपि टिचाराबोथ' गिदिर साख्रि नागिरनानै एलपि टिचार मावै मावैनो गुबुन हाइ स्कुल बा हायार सेकेन्डारि गुबुनाव बारस्लायलांनो हायो। सोरबा अट' सालायनानैबोथ' बिथाङा साख्रि नागिरो अबा नै आथिखालाव 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रि मोनहैबाय बा डिफेन्सआव मोनहैबाय। सोरबा बिमा बिफानि दखान होयैनो, बिमा बिफाजों थाफानो दखानाव थाफानो बा बाजार गिदिंथिंनानैबोथ' सोरबाया डिफेन्सआव मोनलांबाय। दा होमबा माबा मोनसे मावनानैनो जोङो साख्रि बाख्रिखौबो नागिरनो हायो आरो। होमबा जोङो लास्टआव जोङो जेसेबां नागिरनानै साख्रि मोनहैयाबाबो जोंनि आखायाव लांदां जाला आरोखि। रांखान्थिया जोंनाव बा फैसाया जोंनाव लांदां जाला। मानोना नोंहा मावगासिनो दंखायो। खालि आं माबा मोनसे मावखाबाय होननानै जोङो गोसोखौल' बायहोनो नाङा, बे मोनसे जोबोद गिदिर खोथा आरो। आंहा दा फिसा साख्रि मोनखाबाय, आं गिदिर नागिरला, बा आंहा फालांगि दंखासै, आं बिजनेसावनो गोसो होखाबाय, आं साख्रि नागिरला, नैबायदि नङा आरो। नोंहा गोसो दं नालाय नागिरबाय था, ओरै मावबायबो था आरो। जेबो बियो एफेक्ट नङा, बेयो गावबा गावनि दुरबलथायावसो गोमालाङो आरो। बेखायनो जोङो एक्टिभ जाना थानाया जोबोद गोनां। जायनि थाखाय आथिखालाव जोंनाव गुबुन मानसिफ्रासो बाहागो लाफैनानै बिजनेसाव थांनानै दंजोबो आरो। फोथांग्राया सोर? जों बर'फ्रानो फोथांनानै दंजोबो आरो। बेनिफ्राय जोंहा रानलांगासिनो दं। दा बिसोरो ओरैबायदि रांखान्थियाव बा इक'नमिक कन्डिसना बिसोरना जोबोद गोजौ जाहैबाय, जेराव जोंजों मालाबा चेलेन्जसो खालामसै आरो। माबा मोनसे दावराव जायोबा बिसोरो जुजिनोसै, जोंखौ नाख्रेबनोसै, नैबायदि अबस्थाया जायनि थाखाय फैनो गोनां दङ। बेखायनो जोंहा रांखान्थियारि डेभेलप जानांगोन। ओंखायनो जेसेबांनाखि दङ जोङो मा जानांगोन,
फिसा फिसौब्लाबो खामानिखौ मावलांनांगोन आरो फिसानिफ्रायसो जागायो जिहेतु सेनिफ्रायसो जौसेसिम थाङो होन्दों बा 1निफ्रायसो 100सिम सौहैयो होन्दों ओंखायनो 1खौ जोङो स्टार्टिं लानांगोन आरो फार्स्टनिफ्राय जागायजेननांगोन दा बे मोनसेया जाहैबाय दहाय होननाया जोङो जुलि बा हाबा जाखांनायनि उनावसो आङो माबा मोनसे खामानि मावगोन बे साननाया हले गैखाया बेखौ जाय सानगोन बेनि लाइफआ बरबाद जागोन आरो ओंखायनो नोङो संसार जानायनि सिगांनो बुथुमना लानांगोन आरोखि एबा माबा मोनसे एक्टिभ जाना लानांगोन बे जोङो खारबाय थानांगौसो जोङो मा होनो हारसिं प्रेक्टिस खालामबाय थाबासो ना रेसाव खारनो हायो नङा होमबा बे मोनसे साननाया जोंनाव थानांगोन ओंखायनो जोङो सिगाङाव प्रेक्टिस खालामखानानै बिजनेसआनो जा मायानो जा होमबासो जोङो नोङो संसार जाबाबो बेखौ एक्टिभ खालामनानै लानो हानाय जागोन आरो मानो होनोबा जोङो मालायफोरनि बुंनायखौ जों खोनासंनो नाङा मानोना बुंग्राया बुंखायो जेरै एलपि टिचारसो साननाय बेहा दंखायो सोरबा बिजनेसमेनखौ बिजनेसमेनसो साननाय दंखायो साख्रि मावबाबो डिफेन्सआव मावबाबो डिफेन्सनि बा फौजिसो साननाय दंखायो सोरबा मा होनो माबा मोनसे थार्द ग्रेडआव मावग्रा दंबा थार्द ग्रेडसो होनना बुङो फर्थ ग्रेडआव मावग्रा दंबा फर्थ ग्रेडसो होनना बखिखायो साख्रि मावग्राखौबो बखिग्राया होमबा जोङो साख्रि मावैफ्रालाय माथो इफेक्ट जानो सोरबा बिजनेसाव मावनाय मानसिखौ बखिजानायावलाय माथो जोङो डिप्राइभ जानो सोरनिबा बखिनायजोंथ' जोङो देरा सोरनिबा बखिजानायजोंथ' जोङो थांना थानो हाया बा सोरनिबा बखिजानो गनायजोंसो जोङो बिराद माना बारायगोन इज्जत बारायगोन बेथ' नङाना ओंखायनो सोरबा जोङो माने बखिनायखौ जोङो सोरनिबा बुंनायखौ खोनासंनानै लानो लाब गैया नोंहा जेखौ मोनो बेखौनो माव साख्रिया गिदिर फिसायानो जा बा फालांगिया गिदिर फिसायानो जा मावबायनांगोन होमबासो जोंसो थांना थानो हागोन मानोना जोंनि समाजनि माने लेखा रोङि समाज आरोखि जाम्बा जाम्बिफोरनि साननायाव लेक्सारार प्रफेसार अफिसाव मावग्रा गेदेर अफिसार नै बेबायदि कम्पानियाव साख्रि मावग्रा गिदिर माने रेंकआव मोनहैनाय नै बेबायदि मानसिफ्राल' मानसि आरोखि ओमफ्राय राजखान्थिगिरिफोर बिसोरोल' मानसि आरो बिसोरल' बिराद गिदिर भेलु दङ दा जोंनि मानसिफोरनि साननायाव दा नाथाय बिदिबायदि जों साबैसे जानो हायो दा बेखौ जोंनि खोथा जों साननांगौआ मानो होनबा मोनसे कलेजाव सासे प्रफेसारा बा लेक्सारारा बा सोरबा टिचारा मोनसे स्कुलाव मावनांगौबा जयेन जानायनिफ्राय बियो रिटायार जाजासिम गैयाबाबो 30-40 बोसोरसिम मावनो मोनगोन बा 30 बोसोराथ' मावथारनो मोनगोन होमबा बिनि उनावसो मोनसे पस्ट ओंखारगोन होमबा मारै प्रफेसार मोनबाय थानो अबाव लेक्सारार मोनबाय थानो दा बेबायदि ओंखायनो जों फिसा फिसौबाबो जोङो जेखौ मावनांगौ बेखौ मावबानो जाबाय उनाव नोङो नाजालांबाय थायोबा गिदिरावबो थांनो हागोन आरो दा बे खोथाखौ आं नोंथांमोननो बुंदोंमोन जोंनि गिदिर माने मानसिफोराबो बुङो नङा होमबा जेखौ जोङो आथिखालाव बांसिन साख्रिनिखौल' होननानै दा साख्रि मोननायनि सिगांबो बा साख्रिनि अनगायैबो जायफ्रा साख्रिनि लामायानो गैखाया दा जों बै साख्रिखौल' होसोनो होननानै मोनगोन होननानै थाबाय अमब्राय होफैनांगौ सोर नङा होमबा दा नाथाय एसे सोलायनाय नुबाय माखासे गोबां मानसिफ्रा जोंना सोलायबाय दा फार्मिङाव हाबबाय आबाद मावनायाव हाबबाय जिब जुनार फिसिनायाव हाबबाय फालांगियावबो जों गोबां डेभेलप जागासिनो नुगासिनो दङ माखासे साइडजों नाथाय माखासे ओनसोलथिं गैथ्रा दा माखासे ओनसोलाव जेराव जादों बेयावबो माखासे ओरैनो नायनानै दङ दा बे गावबागाव जोंनि गामिफ्रावबो ओनसोलफ्रावबो दङ दा बेखौ लानानैनो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन दा सोरखौबा थोंजोङै बुंबा जोंहा गाज्रि मोनजायो बुंनो हाया नोंलाय मा रोंगौ गावहा माबायदि मानसि नोंलाय मा मानसि बेबायदि बखिफिनो ओंखायनो आङो आंनि चेनेलावनो बेखौ हगारनाय जाहैबाय बुंनाय जाहैबाय जायहा खोनासंनो मोजां मोनो खोनासंनानै लाबाय जायहा खोनासंनो बादों माने नायाबानो जाबाय बे जेबो अबजेक्सन गैया नाथाय जोङो गामियाव सोरबा गिदिर मानसिया लेक्सार होयोबा मिथिङाव खोनासंनो बैफोर मानसियाबो फैखाया एबा सोरबा गिदिर मानसिया मोनसे मिथिङाव बुङोबाबो बैफोर मानसिया खोनासंनो थांखायाबो दा होमबा मालाब जानो बैसोर बुंनानै ओंखायनो आं होनदों नोंथांमोननि सिगाङाव जायफ्रा खोनासंदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ सेयार खालामनांलायासो मानो होनबा नोंथाङा नोंथांनि रावजों बेफोर बाथ्राफोरखौ बुजायोबा बेनो जथेस्थ' आरोखि जाहाथे नोंथांनि बुंनायजों सोरबा सासेया सोलायो बा आंनि बुंनायजों जायफोर खोनासंनानै सोलायगोन बिथांमोननि थाखायथ' मोजां जागोन बेखायनो नोंथांमोनहा बुङोबा 10 जनखौ बुंबा सानैयाथ' सोलायनो हागौ दा बे थिंकिंखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव नैबे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों।